Tani खोबथेलायदों वाव सरबाम लागिसे मा बिदि नायदि साथा खोबथेदों Hello guys, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायग्रोबाय गासैखौबो नायलांबाय थादो आंनि बे निउ ब्लगखौ गाइस गोसो खुसियै गाइस दिनै जों तेजपुराव पुरा बेरायगोन सानसे बेरायगोन नै लोगोनि रुमाव दङ रेडि टु गो नायलांदो रुमखौ बाय बाय ब्र आयासु लोगोफोरानो डान्सार गेलेगासिनो वाव थांसै गुनगुनाए मुस्कुराए छोटी मोटी बातों में माने बियो लोगोनि रुम आरोना तेजपुरावनो इयो डान्स सोलोङो नालाय एसे ओमफ्राय इयावनो जों बेरायनो फैदों आरो दिनै तेजपुर टाउनखौ ओरैबायदि बेरायगोन बुंनो नाङा माने ओरैबायदि बेरायगोन माने बेरायजोबगोन आरोना जों दायो फार्स्ट खाम जागोन खामनि उनाव ओरैबायदि थाबायनोसै आरोना जोंनि लकेल एरियायावनो जों बारा थाबायजोबाखै जों थाबायगोन ब्रह्मपुत्र जिङाव थांगोन ओमफ्राय पार्कआव थांगोन ना मा होनो नैयाव जों खाम जानोसै खाम त्रिबिनि सारियालिया इयो नेपालि हटेल सिक्रि जों दोहैनो फैनानै बुंलांखानायमोन आरोना खाम जागोन होननानै दोहैनो मोनथ'वाखैमोन खामा दायो जानोसै फेनखौ होना होलाय फेन बिदि सुइस होलायो दं दिस फेन सुइस जों दायो खाम जानो रेडि जिरायनोसै वा फाइनालि जों थगायासै दखाननिखौ फैबाय होनदो नै जोंना खामा जाबाय लावदुम फिथा बेयो माबा सयाबिन ओमफ्राय पटल जाबाय नोंसोरसो ना मोनफैयाखै ओमफ्राय माने मा बुंनो आरोना फार्स्ट ओंखाम उनावसो बेदर दायो जाखांना लोगो मोनसिगोन औ आंनो फार्स्ट खाम जाखांबाय नै सासे स्लिम दाबो जाखाङाखै जा उखैदों ओरैनो जाखाबाय जों दायो बेरायनोसै पुरा उदैखौ हजम खालामनानै दसे जिरायना लानोसै ओमफ्राय बेरायनोसै दिनैनि ओरै मोजां भिउ देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दिनैनि भिउखौ माबायदि आरो मोजां मोनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय ना मा होनो जासुलाफोर जों होनबा जानो ओंखारबाय जानानै बिसोरथ' एनि टाइम सिगां बेलेगफ्रा बायनानै हगारना होयोब्रा ना सेसा नाया जि मोजां मोना वाव गोसोखौनो बोरैबा मोजां मोनलायोलै मोजां नखाय मालाय गोसोखांनाय दंना दं फुख्रि जिङाव थान्दा जाफैदों नेचारेल हा जिरायनो जिरायजायो जिरायबा ओरैथिं बार जायो माथो मा इफोरावलाय टिकेट नांलायलायगौब्रा बिना टिकेटावनो हाबो जोंफोरा टिकेट नांलाया नैयाव जिरायनोसै वाव सुकुन सुकेते सुकुन वाव साफा खालामबाय ना दसे रेस्ट लानोसै सोरबा खोन्थानो हागोन नामा बेखौ मा खालामो जानला माला इदिनो गेलेखायो नामा इखो हा मा इयो इदि खालामाखै मा इखो इखो लाला माबा गैला इयाव जाला बे मोदोम बेरग्रालै बिदिनो मारियो हेलौ भिडिअ बानायलाय बानो रा मोदोमखौ सोफायो आरोना इयाव नाय इयाव जाबोर गारबाथाय थाइसे फैसा लायानो आरोना
0 नो 0 टाका जयो मोनो वाव नै दायो सफैबाय जोङो एक्सजों हाबनाय हटेलायनो आरोना एक्सजों आं इयाव जाखांबाय जों दायो पुरा थाबायगासिनो जों एसे थाबायगोन एसे इन्जय खालामनोसै जों साथामबो पुरा सिंगेल पियर भार्जन जों दा भार्जन बेरायनो नागिरदों आरोना बेरायगासिनो बेनो जाबाय चित्रलेखा आइथिं दं मेबा आइथिं बेरायालै जों इफोर जाबाय कापोल्सफोरनि माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि आरोना जों दा इदियाव बेराया जों मानो होनबा नायनो हाया नै ब्रह्मपुत्र जिङाव सफैबाय जों नाव गाखोनो होदो खोमालै जा ब्रह्मपुत्र नावखौ सलायाखैलै गायथिंनोबो गायथिं सिंदै फैदोंमोन ना ओरैबायदि हिट थान्दा लानानै फै नाय नाव बेखौ होनो ब्रह्मपुत्र रिभार हिटखा बे नावखौ गाखोनो हानायबाथ' गाखोनो हागौमोन बेसेबांआनो लाया मानो गोजौ दिप दङ गेजेराव बेसेबां लागोन मा बुंदों बुक फर डे पिकनिकनि थाखाय बुक खालामनो हागोन नै जों बुरिफोर जिरायदों हा मा जिरायनो इयावनो जिरायगोन नावआव जिरायनो फै जों दायो थांगासिनो अग्निगड़ पार्कआव बारा गोजान गैला सहैसिगोन भिउफोरखौ नायबाय एसे नेचारेल गरम बोथोराव बेफोर जायगायाव फैनांगौ बेरायनो लोगोसे बेकग्राउन्ड माबा नुगोन आरो ना जरा जरा बेरायनाय नुगोन आरो जों जाबाय मा बुंनो आरो जों दायो बै अग्निगड़आव थांगासिनो आरो ना बेखौनो अग्निगड़ पार्क ओरै थांगोन जों दा जों टिकेट काउन्टार हाबलांग्रा लामाया होमबा जों दा थाबायनो बेरायगासिनो थाबायनो मेंजोब्बाय आथिंफोरा साजोब्बाय बिराद उनाव थाबायदों प्रेक्टिस गैला माने थाबायनायनि बारा हमै थाबायनांसिगोन माबायदि मोनदों आसोलफोर गोरा होनदो नै लोगो आंनि फनखौ गारना होबाय चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ जेबो नङा आइफनसो होनदों आरो थाङाजोंनो जों दायो गोजौआव लोगोआ आंना बिराद रागा जोंदों माने आं लिंबोदोंमोन नालाय बेखौ आं बेखौ होनदोंमोन आरामसे आं लोगोनि कार दङ काराव आरामसे बेरायगोन होननानै खिन्थु बेसाराखौ थगायनानै लाबोनाय जाबाय बेसाराखौ थाबायगासिनो थाबायदों जाला बेसारा बिराद माहाजोन मानसि इयो थाबायना जानला मानला बेरायलाबाया थाबाया बियो बारा लाजिदों नै थारबायदों थार सासानो नै दा टिकेट काउन्टार जोंनियाव थांगोन मा होनगोन बेखौ अग्निगड़ टिकेटनि रेटआ जाबाय 30 माइनर जानोसै মাইনৰ হ'ব না আমাৰ ডাঙৰ আমি ডাঙৰ তো মাইনৰ নহয় ন 30 টাকা ন 30 টাকা ওই দে তিনটা দিয়কচোন অনলাইন পেমেন্ট হ'ব ন নাই অনলাইন নহয় কেছ होदोसो न केस दं जायो केस मास्टर इदा केस होगोन बने आंटी का पास ऑनलाइन नहीं होता है न केस हां हाबगोन तो जों फैसाखौ होबाय बेखौ लाबाय टिकेट गांथाम साथामनि थेंक इउ अफारनि दे एटा अफारानो तो नों दसता खालाम बेसरा फैसा बाहायनांदों हाँ itu lagi কি করব itu আপনি ললো আর না লাগে আর না মানে जों थांगासिनो नै दायो वाव अग्निगड़
नाथाय नाहरजोबदों बिसोरो अग्निगराव जों थांगासिनो दं आं मोखां सुग्रोना लानो ना मा होनो देवा मोखां सुनि मोखां सुनो हागोन आं बे जाबाय आंनि हिन्जाव गोसथोनाय बे आङो दै लुना होगासिनो नै दै लोंनो फै मोजां दैया सिंनिफ्राय फैनाय दैया बिराद थान्दा आरो लोगोसे नै बेसो होदों बे होनाय दैयालाय मानो गोथाव जाया जानो नै मिनि बावदोसो आंखो हा नै आदै मादैफोरा फट' लागासिनो दं जों दायो थांगासिनो जों जाबाय गोजौआवसो लागोन नै बिसोरखौबा मा होनो आरो हा थांनाय समाव थाबायनो थांलाब्रा जों आराम बेरायग्रोना लागोन बिराद गोजौआव थाङो जों दा एकदम गोजौआव थिबायसै दा नै ससमावला हा मुखौ समाथ' दिबि नेखि गथ'आ लाजिदों ओइ पार्कफोराव फैयोबा नैफोरबायदि जरा जरा फैनांगौ नैथिं नाय बिसोरखौसो होनो इन्जय लाइफ पुरा माने बिमा बिफानि आबोलाव जागासिनो बिसोरो बेखायनो बेरायगासिनो आरोना गोसोबायदि जोंहा दा गैया नालाय जों गाव खस्थ' मावो बेरायो आरो नै गोजौआव दं गोजौआव नाय साथा हमना होगासिनो ओइ नै वाव मा बुंनो आरो मिनिलायगासिनो जों बेफोरखौनो नायनानै गोजोननाय लायाबा माथो खालामनोब्रा नै इथि साथानि खोबथेलायदों वाव सरम लागिसे मा इथि नाय साथा खोबथेदों अल्लाह माफ करे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा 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 मा बुंनो आरो दालाय जों दा थांगासिनो दं गोजौआव आरे लाजिबा मानोथो रिलेसनशिपआव थादों ना प्राइभेट अपेन रिलेसनशिप मानो थादों मानो एसेबां खुला जायगा जिरायना दं बेफोरखौ जों मानिया जों देखायना होगोन बिमा बिफानो नै इथि नाय गोजौआव आरो सासेबाव नै जों थांगासिनो दं बिसोरबो लाजिगोन दा नायदो वाव मेंग्लिजोब्बाय आपनालोगे ट्रू लाभार न ट्रू रिलेशनशिप न I am sorry, Babu. ফটো উঠা নাই ভিডিঅ' কৰি আছো এটা ট্ৰু ৰিলেশ্যনশ্বিপ মানে সিহঁতৰ মানে অলপ ভয় আছে তেনেহ'লেও বেলেগ এজন গাৰ্লফ্ৰেণ্ড দেখা পাব বয়ফ্ৰেণ্ডে নিজা এজন গোজোৱাত थांगासिनो दं रायजाबा रायजागोन दिनै नै आरो इथिं बिसोरखौ लाथ'ला बिसोर एसे गिदिर जाहैबाय नालाय हाबा मोनगोन नङाबा बुंनोबो हानाय नङा मानोबो हानाय नङा जालाबायगोन नै इथिंबो दं एसे गोरलैथारलै सासेया ना ओइ गोजौआव थांसै जों दा वाव मेंग्लिजोब्बाय नै दं दा जोंनि फैसानि सिम्बल नै जाबाय मानि सिम्बल आरो वाव बोसोर बोरायनाय हा बारा गोजौ नङा माथो ना एसे गाहाय खालामबाय खोमालै दोबैबायदां तिनथाला तिनथाला थांसैबाय गोजौआव नैयावबो जराखौ नुलायबायलै जानोलै वाव थांनि गोजौआव चित्रलेखा भिउखौ नायदो तेजपुरनि भिउखौ नायदो नै दोनबोदों गोसोथोनाया ओइ मानो दोनबोदों जाखो गोजौआव थांनि नै गोजौआव माथो सिख्लाफोरसो दं तेजपुरनि भिउ इथि जाबाय ब्रह्मपुत्र दैसा नुगोन आरो इथि नगाव बर्डार नै माब्रैसो नुदों बावलांगासिनो नै बे आगोलनि माबा मा मोनथाय फरायनो मोन्दोंमोन बावगारबाय आं हरिहर हरिहरनि जुद्ध जादोंमोन आरोना इयाव माबायदि जादोंमोन सकर टकर लानो सिनाया आंथ' सोरथो मा होनो ओइ गोजौनिफ्राय फैबाय जोङो ओइ गोजौनिफ्राय नै दा जों दा बे एम्बुनि न'आवहा जों जिरायनोसै आरोना बे एम्बुनि न'खौ मा होनना बुङोमोनलाय मा होनना बुङोमोनलाय बे जाग्राया मैखुन बै मैखुन नै बे एम्बु बे मैखुननि गाहायाव जों जिरायनोसै आरोना इयावबो माने जरा दङ होमबाबो जेबो नङा जों जिरायनोसै
जिरायदो दसे सान्थि जिरायना लानोसै फुलखौ जोङो ओंख्रि जानो लांनोसै नैबेनो जागोन जोंनि थाखाय बोथिनै बोथिथाम ना मा होनो नों जायोना जाया इखो आंनि फेभरेटसो ओरैनो आंबो आरोखि नाङो बेफोरखौ जानो एसे माबा होनांगौ आरो ना मा होनो बेखौ मैथा रेस्ट लादों रेस्ट थांसै दसे थानानै ना मा होनो दा मा जायगायाव बेरायगोन जों गावनो डिसाइड खालामनानो माने साननानै मोनला ओमफ्राय नैयाव दङ दाउथुबलायनो मा होनो इखो गाइस जों दायो अग्निगड़ पार्कनिफ्राय ओंखारनोसै थांनोसै बेलेग मोनसे जायगायाव नङाबाथाय जायगा मोनाबाथाय माबा थांसै आरो ना डाइरेक्ट रुमनिफ्राय न'आव माने आंनि रुमाव दायो जों दा थांगासिनो दं अग्निगड़निफ्राय बेलेग मोनसे लकेसनाव नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोनोबा दानिफ्रायनो कमेन्ट खालामबाय था माबायदि मोनखो अग्निगड़ पार्कआव फैनानै नोंथांमोनाथ' फैदों माबानिफ्राय थाइलेण्डनिफ्राय आसामाव बेरायनो फैदों बिसोरो होनदों आरो बेनो तेजपुरनि जेल तेजपुरनिफ्राय गोदोरसिन जेल आइनो आरोना जेल दङ सिङाव थानानै ओइथिंनिफ्रायसो मेन गेटआ जेलनि गेटखै थांनो बे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सबनिसिम हेड पस्ट अफिस जा बसा नैबे जुदिअ'आवहा माबा रेस्ट लायनो एसि जायोनो आरोना एसि जानो थांगासिनो जों दा नैबे जुदिअ' हाबैनि जुदिअ' हाबनाय लोगो लोगोनो थान्दा मोनो थान्दा आं मोनसे लानो नागिरदों मोनसे लाखाथारगोन आं खुसे रोसि लोंनि खुसे रोसि लोंदों खुसे रोसि मोनबायानो नाजाव बानलु याते जोंनि तेजपुर बेरायनो फैनाय ब्लगा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन दा ड्रेसफोरा लानोसै नै नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आंनि भिडिअखौ नै गाइथिं भिउ नुगोन मा बुङो आरो भिउ नुगोन आरो ना बुजिदो मा नुगोन मा नुवा गोजौनिफ्राय आं दा थांनोसै ओंखारनोसै जों दायो रुमाव थांनोसै आंनि रुमाव बाय बाय मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय